जनाय दखरानि सिङाव थानाय नैनं लादांगुरि गामियाबो देग्लाय थांनाय बोसोरनि बायदि बैसागु रंजानाय फोरबोखौ गागि आफादनि दैदेननायाव देग्लायबो न'खर न'खर मोसानाय हाबाफारिखौ लागासिनो। बे समाव आंनि केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों जे नैबेयावहाय नैनं लादांगुरि गामिनि गागि आफादनि दैदेननायाव बिहामजो हान्जाखौ लाफानानै गागि आफादा मोसानाय हाबाफारिखौ लादों। बे नैनं लादांगुरि गामिनि थावनि नैबे थावनियाव दंफैयो। आंजों लोगोसे दङ नैनं लादांगुरि गामिनि सासे दैदेनगिरि, लोगोसे जनायगुरि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां दं। बिथांनिफ्रायबो माखासे बैसागु बोथोरनि माबायदि हामलायथि गिबि गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि गासै नायगिरि बिथांमोननिसिम आंनि बे गोदान बोसोरनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय। गोदान बोसोराव जिहेतु जोंनि बर'नि बयनिफ्रायबो गुबै फोरबो होननानै जों सेथि फोरबो एबा गुबै फोरबो होननानै बुंगोन। बे गोदान बोसोराव जों बर'आ बिदि जोंनि दोरोङारि गाननाय जोमनाय दामनाय देनाय बेखौ लानानै बयबो रंजानांगौ, आं बेखौ मेसेज हरनो सानगोन। जोङो ओरैनो सिगां बोसोराव बिदिनो 7 सानसिम जोङो मानियोमोन, नाथाय दा सम आरो माबाखौ नायनानै जों एसे खमायनो हादों। नायनि दिनैसिम जोंहा सानब्रैनि आगान होबाय। दा आरो सानबेसे दिनैनो जोबगोन जों आसा फारिदों आरो। जोंनि ओरैनो गामिया 1992 मायथाइयाव बेयाव गायसनजानाय। जों अब्ला जोबोद उन्दैमोन। अब्लानिफ्रायनो जोंना बेफोरबायदिनो माने दायना थफ्लिस माने थफ्लिस होनना बुङोना, बेखौ लानानै गोदो मानियोमोन। खिन्थु नैबे 19 बोसोरनिफ्राय जोङो बर'नि दोरोङारि जिथुनिखि दामजु खाम, जथा, सिफुं, सेरजा बेखौ लानानै जोङो मागिनाया 10 बोसोर जोङो जाबाय होननानै बुंगोन आरो। गोजोननाय थाबाय। मेथाइ दोंसे खननो मादैखौ माबादि बैसोआव हाबा लागोनलै आंलाय, माबोला हिनजाव मोनबावगोन। आफाया बोरायबाय आइया बुरिबाय, मावनो दां हिनजावसो नांगौ जाबाय लै खाफाल, हिनजावसो नांगौ जाबाय। दैज्लां बोथोरालाय बारग'लांबाय हाया दा, आंलाय नोंनाव खारसन फैबाय। आफानाव सोंखाबाय आइया दोनफैखाबाय, थैस' थांस' सारिसो जानो फैबाय, हाय खाफाल सारिसो जानो फैबाय। गोजोननाय थाबाय। आङो आरो सासे आंजों लोगोसे नैनं लादांगुरिनि सासे दैदेनगिरि दं। बिथांनिफ्रायबो जोङो माखासे बाथ्राखौ मिन्थिगोन। केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों जे माबायदि मेसेज हरगोन रायजो राजानो। बे बैसागु बोथोराथ' जोंनि बर' हारिनि थाखाय एकदम एंगारनो हायै मोनसे गिदिर फोरबो हिसाबै जोङो बे फोरबोखौ माने बिराद गोसो होनानै रंजागोन आरो रंजागासिनो दङ। जोङो बयबो गामि नाङै जोङो गोसो गुदुं सानथामनिफ्राय जोङो मोसागासिनो दङ आरो जोंहा गाबोन सानसे दंबावो। आरो आं बेखौनो बुंगोन गासै बर' रायजो राजाखौ, बे बैसागु बोथोरखौ जोङो रंजा बाजायै माने हगार हरनांगौ। जों बयबो माने बे गावनि आंगो बैसागु बोथोरखौ माने रावबो एंगारनो नाङा। बयबो ज' ज'यै मोसानांगौ, फुरथि खालामनांगौ, अब्लासो जोंनि हारिया गोजौआव माने दावखोगोन, बेखौ जोङो हास्थायदों आरोखि। दा जोङो माने गोबां गोसोआव बिराद माने गोजोननाय मोनदों बे बैसागु बोथोरखौ बरायनो मोननानै, मोसानो मोननायखाय माने जोङो माने लाख'नो हायै खुसि मोनदों आरोखि। गोजोननाय थाबाय। दिनै जे नैनं लादांगुरि गामियाबो बैसागु मोसानाय फोरबोखौ फालिदों। खुलुमबाय। बे रंजालि गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ जोङो नैबे जनाय डिस्ट्रिक्ट बर' साहित्य सभानि बेन्दोआव थानाय जनाय हालामनिफ्राय गासै बर' माहारिनिसिम जोंनि खुलुमहरनायखौ बावबाय। जोङो दिनै जोंनि धेमाजि जिल्ला जनाय हालामनि बेन्दोआव थानाय नैबे नैनं लादांगुरि गामियावहाय दिनै बर'निनो बयनिबो देरसिन रंजालि फोरबो बैसागुखौ गाजा गोमजायै फालिदों। आरो बे जोंनि फालिनायनि गुबै थांखियानो जाबाय, जोंनि बे रंजालि बैसागुआनो जाबाय जोंनि बर' हारिनि बयनिबो देरसिन रंजानाय फोरबो। आरो बे फोरबोखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव बययाव मुलुगनां खालामनो थाखाय आरो जोंनिनो बे रंजालि बैसागुआनो जाबाय जोंनि बर' हारिनि जोंनि हारिमुआ बेरखांनाय मोनसे गेदेरसिन फोरबो। बेनिखायनो जोंबो
दिनै बे जोंनि बर' हारिनि बे देरसिन फोरबोखौ फोथांनानै लाखिनायनि नोजोरजों जोंनि नैबे 2 नं लादांगुरि गामियाबो गाजा गोमजायै फालिदों आरो बेयाव जोंनि बिहामजो बोराय बेन्थ गथ' गथाय लाइमोन गासैबो खौसे जानानै जोङो बेखौ फालिदों आरो दिनैनि जों बेजोंनो फोसावनानै गोजोननाय मोनदों। बेबादिनो जोंनि बर' हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय आरो जोंनि बर'निनो देरसिन फोरबो बैसागुखौ जोंनि बर' हारिनि गेजेरावनो गेरेमसा महर होनानै लाखिनो थाखाय जाहाथे जोंनि बर' हारिफ्रा बयबो नाजायो बेखौनो जोङो खुलुमहरबाय आरो बेबादिनो फालिबाय थागोन आरो फालिबाय थानांगौखौ जोङो नोजोर बोनानै जोङो बयनिसिमबो गाहाम हामलायनानै दिनै जोङो नोंथांमोनसिम खुलुमहरनाय थाबाय। थोंजोङै जोङो मोनसे बाथ्राखौ मोनथिनो नाजाबावगोन जे जनाय हालाम हिसाबै जोंनि जनायाव नैबे हारिमुवारि मावबादा लानायनि गेजेरजोंसो बांसिनखिनि जे हारिमुनि रोंगौथिखौ जों नुनो मोन्दों। बेबायदि हिसाबाव जोङो आंजों लोगोसे जों जनाय जि बर' थुनलाइ आफादनि बिथां दङ दिनै जे जोङो हारिमुनि बे मावबादा लानायनि गेजेरजोंसो गोबांखिनि जौगानायखौ नुनो मोन्दों। बेबायदि समाव माबोरैहाय नोंथांमोना बे जौगानायखौ माबायदि लाबोनो हादों बे बेखौ बुंनो थाङोबा मोनसे समाव जोंनाबो बेबायदि दामजु दामनायाव जोबोद फावसयलांबायमोन नाथाय जोङो नुबाय जोंनि बर'नि गुबै दामजुआ मा होननानै जोङो गावनावनो सोंबाय जों मिथिबाय जे खाम जथा सिफुं बेनो दा बेखायनो जों बेखौ नाजासेयावबो जोङो हायाखैमोन खिन्थु जोंनि समाजनि माखासे सिबियारि जेरै जोङो थोंजोङैनो बुंनो थाङोब्ला अबिनाश नार्जारि बिथाङा माने मावबादा जोङो बिदिनो बोसोरफ्रोमबो सानबा मालाबा 10 दिन मालाबा 15 दिन बेबायदि लाबोनानै जोङो दामनाय देनायफोरखौ दामनाय देनायनि जि मावबादा बेखौ 7 स्टार क्लाबनि खौ बानजाय होनायजों माने बेखौ लाबोनायाव जोङो एसेबाबो माने दावगानो हादों आरो हारिमुनि बिथिङाव जौगानायाव गैयामोन देग्लाय बांसिनखौ जों नुनो मोन्दों। बे समाव बे समाज सिबियारि बिथांमोनखौ माबायदि नोंथांमोना जिहेतु बेखौ नोजोर होनाया साफ्रोम दैदेनगिरिनिबो दायथ' आरो साफ्रोम दैदेनगिरिफ्रा बेखौ माने नोजोर होनो हास्लाबाखैबाबो बिथाङा जिहेतु जोंनिसिम बेखौ नोजोर होनानै जोंनो बे सुबिदाखौ होनायनि थाखाय जोङो जोंनि 2 नं लादांगुरि गामिनि जानानै बिथांखौ गोरबोजों माने साबायखर बावहरो। लोगोसेनो बेखौनो बानजायनानै होनाय जिहेतु 7 स्टार क्लाब जोंना 9था गामिजों दानाय मोनसे क्लाब दङ बेखौ 7 स्टार क्लाब होननानै बुङो। बिथांमोना माने गोबां खस्थ'नि गेजेरजों बेखौ बानजायनानै होदों आरो बे बानजायनानै होनायनि थाखाय जिहेतु जोंनाव एसेबाबो जौगानाय फैदों जेराव बिनि थाखाय माने 7 स्टार क्लाबनिखौबो आं 2 नं लादांगुरि गामिनि जानानै गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थायो। गोजोननाय थाबाय। नैबे नुथायानो जाबाय 2 नं लादांगुरि गामिनि आरो फिन नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नैबायदि बैसागु बोथोरनि थासारिखौ जोङो उननि समावबो दिन्थिलांनो थाखाय नाजाबाय थागोन। गोजोननाय थाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।